आरो दिनैनि बे जौसांखौ सामलायनाय सामलायगिरि आदामोननिसिम गिबियाव बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। रायजोफोर आङो दाख्लै एप्रिलनि 13निफ्रायनो प्रग्राम खालामगासिनो दङ। बिराद माने हाद्रिबो जाबाय, बेनिखायनो गगा मोननानै दं एसे, खेमा खालाम। दा नायनि रायजोफोर नोंसोरो रंजागोन ना रंजाया? रंजागोन ना? गासिबो रंजागोन ना सेंग्राफोर? সকলে নাচিব না? নাচিব दा? बरिया। अके अके अके। नोंसोर जेखौ होनो बेखौनो खनगोन दे रायजोफोर, सिन्था खालामनाङा। बैसागु ना? दे रायजोफोर आङो आंनिनो मेथाइ खनगोरनि दे। एसे आलादायै मेथाइ रोजाबनो नागिरदों आङो। बे मेथाइखौ जोङो फुंबिलि बसुमतारी आरो आं जों सानैजों रोजाबदोंमोन। दा बिथाङा आंजों लोगोसे गैया, थेवबो आङो हारसिङै मेथाइ रोजाबनो नाजागोन। जागोन ब्र, गासिबो जाजोबगोन दे। गिबियाव आं आंनि मेथाइखौ रोजाबना लागोरनि। नोंथांमोना खोनायाखैबो जानो हागौ, हयथ' खोनाबायबो जानो हागौ, नङा होमबा? आच्छा, बे समावनो आङो मोनसे माबा खोन्थानो नागिरदों रायजोफोर नोंसोरनो। माने जोंहा सासे आबौ दङ न'आव, मिथिबाय रायजोफोर? बे आबौआ आंखौ जै बैसागु फांसन माने मेथाइ खननो थांगोन होननानै मिथिबाथाय बुंखायो आरो, दे बोराय नोंना बैसागु मेथाइ रोजाब थांबा सिख्लाफोरजों आर'नाइखौ सोजान। सिख्लाफोरजोंसो आर'नाइखौ सोजानो थिनबाय थायो आंखौ। नै दिनै आदामोनहा गावसोरसो ख्लोब सोफैलायबाय, सिख्लाफोरखौ सोहोआखिसै। दा आं खोन्थाहैबा ओरैबायदि रागा जोंसिगोन बेयो। दाख्लैबो बिदिनो जाबाय, माने सिख्लाफ्रा आर'नाइखौ सोआखिसै, गानहोआखिसै। जोंहा कमिटिनि आदामोनहा गानहोबाय। खोन्थाहैबाय आङो, आबौ आंखौ सेंग्राफ्रासो गानहोदों आर'नाइखौ होनना बुंबाय। बे लान्जायखौ नों मा गानजाबाय फैगोन, बेबायदिनो लग्न मोननाङा होनना ओरैबायदि रायखायो थारमाने। दे जिखुनु रायजोफोर रंजानोसै नङा होमबा? रंजाना रंजाया? बयबो रंजानांगौ दे। ओरैनो थांमोना बैसागु बोथोराव रावबो दलर थांनाङा दे। गासिबो jadi pekora, angin dihamjar pekora, jadi pekora, angin dihamjar pekora. Lucu dalam dia jahaya, sambil memenangkan. Udah kau tengah play, dia kau tengah jodoh play. Mama saya itu dia, lek. नङाबा दा दानजाथारलायगोन नों बिहामजोजों। ओरैबा नोंस्रा सामफ्रामबो दावराव दावसियानो जोबनो गैखाया। बिहामजोआ खोनायोबा खोनासङाखै नोङो बिहामजोनि आखलखौ बादि खोन्थाना। फरायनाय आदा खावरिया फुजिनाय इसिनियाव गाजानाय गोसोल'थायजों गाजानाय मिथिफासल' फरायनाय आदा खावरिया फुजिनाय इसिनियाव गाजानाय गोसोल'थायजों गाजानाय मामा नायो हाबाब मबाइल नायनाय गावनाय मामा नायो हाबाब मबाइल नायनाय गावनाय।
सोमोन्दो सोलिला आरो दासिमबो रंजानाय जोबो आफा आफा हामालागै जै सामफ्रोमबो दावराव दावसि बेलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै गोजोन संसार जानांगौ जाखो बोरै मोजां संसार जागोन बिदिजों नोंसोर मानो बिदि दावराव दावसि रोङै जायै मानो नांलाय खमलाय